दिनैनि नैबे फुटबल फाइनाल्स मेचनि चेम्पियनानो जाहैबाय बागानपारा टीम। बागानपारा टीमनि गासैबो प्लेयार्स नोंथांमोनखौहाय नैबे जोंनि प्राइज डिस्ट्रिबिउशनसिम फैनो खावलायबाय। बिथांमोनखौहाय मान बावगोन डक्टर सांग्रां ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि, आसाम फुटबल एसोसिएशन। जोंनि गेजेरावहाय आरो फरायनाय हाबाफारि लानो सिगांगोन जोंनि गेजेरावनो नुजाथिफैनो हादों मिस भूमिका सूत्रधर, नेशनेल फुटबल प्लेयार। बिथांखौहाय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। जोंनि दिनैनिनो आलासि बिथां स्पिकार सार, बिथां सारखौहाय जोंनि भूमिका सूत्रधरखौ बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय। आरो जोंनि गेजेरावनो नुजाथिफैनो हादों बिउटि बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट इउपिपिएल। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। जोंनि साहा फारसे थानाय टीमानो जादों बागानपारा आरो खोला फारसे थानाय टीमानो जादों सालबारि। गोजोन्थों।
Hello. Oh. Mulia do kono do. Lanthang do. Wrong phone kalamni khepse. Bihamni mungane jabai. Players any guesses? Best player ko hai Mullah Hadal, Bagan Paranikai. Jersey number 12, George Eka. Biham hai, Tony to join us Honorable MCLA, Biham Salko hai, Manje trophy with prize money, present, Boro hai Boro Dajango, Bantha Bowler, Siganga, Kiri जोंनि जालांनाय फुटबल फाइनाल मेचनि रानार्स आप बे बादायारि हानजानि मुङानो जाहैबाय सालबारि कन्स्टिट्युएन्सि सालबारिनि गासैबो प्लेयार्स बिथांमोनखौहाय फैनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे श्रीजुत कापिराम बर' अनारेबल स्पिकार बिटिआर बिथां साराहाय बिथांमोननो ट्रफी विथ कैश प्राइजखौहाय बावनाय जागोन आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि फुटबल फाइनाल मेचनि रानार्स आप
Salbari timनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा जोंनि गेजेरावहाय दिनैनि विनार बिथांमोनखौहाय मान बावगोन दिनैनि नैबे फुटबल फाइनाल्स मेचनि चेम्पियनानो जाहैबाय बागानपारा टीमनि गासैबो प्लेयार्स नोंथांमोनखौहाय नैबे जोंनि प्राइज डिस्ट्रिबिउशनसिम फैनो खावलायबाय बिथांमोनखौहाय मान बावगोन डक्टर सांग्रां ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि आसाम फुटबल एसोसिएशन जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेल इउपिडिएल बिथां सारखौहाय बागानपारा टीमखौहाय बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय विथ ट्रफी एन्ड केश प्राइज आरो लोगोसे गोगोमसार गयारि आरो मनप्रिय बसुमतारि मोनखौबो हेफाजाब होफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि दिनैनि फुटबल फाइनाल मेचनि चेयारमेन सार बिथां सारखौबो हेफाजाब होफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय दिनैनि नैबे चेम्पियन टीमनि मेम्बार प्लेयार मुकेश